Hello friends, welcome back my Divro YouTube channel निफ्राय नोंथांमोनखौ बयखौ बरायनाय जाबाय so guys बिल्डिं सानिफ्राय बारनोसै नायलायबाय थादो so guys नोंथांमोनखौ मोनसे खावलायनो सानदों आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो गेमनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो जायफोरा आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै साबस्क्राइब खालामनानै ला मानो होनबा फ्रेन्ड बानाय सानदों so सासे सुथारना होबाय भाई बिथिं बिल्डिं साथिं बारनो रय सासे आरो मोनगोन खोमा रय थिं थांनो मानि थाखाय बासिबायलै बियो थैबाय सानै जाबाय आरोना थैनाया दा भाई बिल्डिं सायाव सासे थिं बारनानै जेराव फायदो खोमा others chừng hay được rồi gì ơi bây giờ đi này hả kill sabe Mai dah basi wah deh basi udah nggak sasiro yes ada ngeroy ya tuh kau fungurang gitu tuh ini mah hain takai deh basi main dah kayak masih bayar saksi ting fैदों र' ये tukau leh daलाय लावबाय दा maza soalnya ang gua gak game गेलेनायखौ नागाराखै अब्लाबो गेलेगासिनो आरो भिडिअ बानायगासिनो आरोना भिडिअ माने गेम गेलेबायनो थादों माथोआ एसे आरोना चेन्ज जादों
एलडी बोरैबाय सानै थैबावाखैसैमोन नांबायबो सोरबा आदामरा जाजोबना दंमोन आरोना गुलिया जोब्बाय गैयानो रावबोआनो फैयाखै हासखादों गावना होदों गैया मानसियानो गैया गैया ओरैसो बाहेराव ओंखारसै इलाय गगा मोननायबो जादों आरो ना गुजुनायबो जादों अब्लाबो गेम गेलेगासिनो ini loh building setting total 12 जाबायनो फुथारनाया नायलांबाय थादो खैजो फुथारनो हायो आरोना लोगोफोर So guys, nailangbaय थादो जोबजासिम
जासिगोन आरोना बेयाव सासेमोन नांगौ दे ओरैबो फाइनाल हास'बाथाय गाव जाखाबाय बियो र' दा थैबाय दा 60 जोन जाबाय आरोना बुथारनाया टटेल गाइस लोगोफोर